हागोन गोबां मानसियानो लोगो हमदों आरो लोगोफोर आंनि रासारा लामायाव टिउसनाव जों आं नोंथांमोनसिम मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों आरो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो मोनसे दिन्थिनायखौ लादों माखासे फेमास आदै आदै दाब्ला नोंथांमोनजों माखासे कमिटि बानायो एसे नोंथांमोनजों एसे मोगा मोगि खालामनो लाना फैदों एसे फंनैसो बाथ्रा बुंनानै आदसा बे फंबायखौ आं दिनैसो लोगो मोनबाय नैबे बाटासिपुर जायगायाव दा बिथांनि सोरांनि लामा बे इउटिउब चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालाम नोंथांमोना नाय बिथांनि चेनेलखौ आं बेखौनो खावलायनाय जाबाय गोजोन्थों फन हरो आरो फेसबुकाव माबा माबि लिरहरो आदा सार बायदि बायदि दा सिख्लाफोरा आंखौ आबौसो होनहरो दा मानसिफोरखौ सिख्लाफोरा सानो बे फैला मेन्देलाखौ सेंग्रा होननानै फाइभसो कमायदि दिले हेल' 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 बोरायसो बिसोरबो हाबा जानाय गथ'फ्रा सेंग्रा जाबाय थगायो आरो बिदिनो हाबा जायाखै होननानै जेराव थाङो बेयावनो हाबा जायाखै बिदि बुंना लायो सिख्लाफ्राबो बेखौनो नंगौ सानो हाबा जाबाय खिन्थु आं खोन्थाखाबाय दे दा मानसिफ्रा एसे दुस्थ' सिनेमायाव जेरै एसे फांफुं माबा माबि खालामबाय थायो मोगथाङावबो बिदिनो आंनि थिं न'आव सम अन्थाइ खुबैयो आंथ' दा नैबे बाटासिफोराव मैयानो फैनानै थाफैबाय माबा माबि खालामबाय थागोन आरो दुस्थ'थार दा गेवलां मिथिं जाहैबाय रायजोफोर माबा माबि बुंजानो लुबैयो रायजोफोरा जों फैनाय लोगो नाथाय बैफोरबायदि एक्सट्रा कालचारेल श' बा कालचार नाइटफोरावबा एसे मोजां जायो माबा माबि बुंनो नङा होमबा गेवलां मेलाव एसे आसुसुबो मोनलायलाङो दा आं होमब्लाबो मोनसे फिसा माबाखौ बुंनि जाथाय बे मेन्देलाखौथ' नोंथांमोना नुदों बै ओरै थाबायदि बे बोरै जानाय रायजोफोर बे जारिमिन दं हाइ स्कुलाव जों एखे फरायोमोन सानैजों गोसोथोनाय दंमोन सासे बिहा साइकेल गैयामोन सासे मानसिनि साइकेल बिबाय माबा गेंग्रें गुग्रु जादों गोसोथोनायजों न'आव लोगो हमनो थांनानै बे सिख्लानि न'आव खामसालि सिख्ला खाथियाव नारेंखल दंफां फांसे दं साइकेलखौ बे सेराव लांनानै गाबदावहैबाय आरो ओरैहाय ओरै फै जाबाय बे समावनो नारेंखला थाइसे सिरिनानै गोलैनानै नांना होबाय खर'आव बै दिननिफ्रायनो बिदि जादों बे ओरै थाबायनाया थिग नङा आखला खिन्थु दै मोगथाङावबो बिदिनो दुस्थ' दा आं बे समाव दोंसे मेथाइ रोजाबनो लुबैदों नोंथांमोना निस्सय मेंबाय गोबाव सम जिरायबाय बेखायनो आं दोंसे मेथाइ रोजाबनो लादों निलगोमा स्वर्गियारि लिरनाय बिफ्लेट ना बिफ्लेट
बर' समाजाव दा बेखायनो बिनि बिसिया दुबगांगां जाबाय आरो गोसोआ आंनि फिसाइखौ एसे सनमान होयो अनसायो नागिरो रायजोफ्रा बिदि आरो गावबो स्टेन्डार्ड थानोसै आरो खिन्थु रुवाथिसोमोन बे फैलानावनो थानायमोन रुवाथिखौनो लाखिनाय अनेक घटना मिथिं जादों खेबनै खेबथाम लास्टआव लाखिनांगोन
बेखौथ' आरो मा बुंबावनो नोंथांमोना बुजिना लादो आरो लाखिथारामोन न'आव बिमा बिफाया लाखिनांनायसो बायध' बेनिफ्राय एसे स्टेन्डार्ड गाननो लुगैबाय नालाय गाननो लुगैनायसो ससमायाबो फिसाइखौ बुंबाय सानसेखालि ओइ बिफा माबा आंनिया मेगना माबा मोस्लि माबा नुवा जादों नोंखौबो एसे गोजानाव थाबा जानगाराव थाबाथाय सिनायनोनो हाया माबा दस्रा बायदिसो मोनलायलाङो आं नोंखौबो बेखायनो ससमा नांगौ जाबायहाय बिफा ससमा मोनसे बायनानै होदो जाबाय फैलाया बुंबाय सानसेखालि आदा बे पाठसालायाव थांलै जोंनिया पाठसाला टाउना माबा जाना बिसिया माबा ससमा नांगौनो मेगन नुवा जादोंनो थ' थांनो होननानै मानसिखौबो लांबाय बिसिखौबो बिनि उनाव दखानाव ससमाफोरखौ ओरै साजायना दोनो नङा होमबा खायसे ग्लास गैयिबो थायो फ्रेमल' बे मोखाङाव गोरोबगोना गोरोबा मोखाङाव गोरोबगोना गोरोबा गानहोखांनानैसो ग्लास होयो जेनेबा मेगनखौ टेस्ट खालामबाय बेसे नांगौ पावारखौ बेनिफ्रायसो ग्लासखौ लगायो नङा होमबा हाब ग्लास गैयि बे फ्रेम गोजाखौ मोखाङाव गोरोबगोना गोरोबा होननानै गानहोबाय बेखौनो हाब बिफा बाब स्रां नुबाय आं दासो नोंखौबो फरसा नुलायबाय आं सिनायनो हाबाय नोंगौ मेगनानो गाज्रि जाथारदोंमोन ओमफ्राय फैले लाजिबाय आरो आं दंथारोना ओमफ्राय मा जागोन बेजों जाम्बि हिन्दियाव दाब्ला आदा ओरै जायगायाव बुंनाङादे दे एसे लासिंसिं खोथा होनना बुंदोंमोन बुङाखै आं जायगायावलाय जोंनि जायगायाव नैबे बाथासिफोरावसो खोन्थाफैबाय आं माबाफोर खोन्थानाङा एसे थिउरिया दंना आंनि न'आव आरो अन्थाइ खुबैनो हागौ दे राजिफोर दै दा जोंहा मेथाइ रोजाबगिरि दंबावो फंबाय महादेब आरो प्रबिन ब्रह्म बिथांमोना रोजाबगोन नोंथांमोननिफ्राय बिदाय लाबाय दै गोजोन्थों